हेल' गुमै थुग्रोन। औ। अहाय दं? आं दायो थांगासिनो दं न'नि फारसे। न'नि फारसे? औ। खामानि मावनाया मानो फैलायखो? देलाय मानसि हमनांगौ ना। आं दासो फेसबुकआव नुदोंलै। मा नुलाय नोंलाय? माबा बै हौवानि हिनजाव नामा बियो ना मा? औ। ए खनजिथाखौ लिरना होलायथारदों। आदसा, मा होदों बेलाय? आंथ' नायाखै दे। जोंनि संसारखौ र' नायफिननि आं। जोंनि संसारखौ सिफायनाया बे मा मिस्टार बिसुवारो नामा? औ बे बिनि हिनजाव। अ र' नायफिननि आं। गरम गरमथारना होमबा? गरमा जाखागोन। आंनि संसारखौ बरबाद खालामनाया बे हिनजावा। औ। लोगोफोर हौवा बे सानसे आंखौ बिदि खालामनाया होनदों आरोखि। सैथो खोथाखाना बेलाय? औ बिदि होनदों। मामा सनिखा नामा? हा? सनिखा। औ। बा ओमफ्राय नैबाव आरो मोनसे लिरबावदों। जों बिमा फिसाखौ दुखु होनाया नोंबो गवा सानसे। जोंनि मेगननि मोदैया नोंनाव नांगोन नायल' होनदों। गासिबो सैथोजोब बे लिरनाया एकदम राइट खोथा। ए ओमफ्राय नों मा खालामनो सानदों? हा? नों मा खालामनो सानदों? मा खालामनांगौ आंलाय? सानैखौबो हमनांगौ, मिथिं खालामनांगौ रायजोफोरनि गेजेराव। ए। बिसिनि सभाब केरेक्टारखौ नायनांगौ। औ मानसिफ्राथ' नोंखौल' बिराद गाज्रि होनना बुङोमोन ना? औ दा मोखाङाव मोनसे फैबायना। औ आंखौबो दाख्लै एसे जावब्रोमलायथारदों बियो नैबे फेसबुक पेजखौ सोर सालायो होननानै। फेसबुक पेजखौ नोंसो सालायो बे आंखौ बिदि बुंनाङा मिथिखायो हिसाबै। एसे नुहांगोन र'। एसे मोजां एक्सन ला अबेबा जायगायाव माने मिथिं दावथिं जाबायबायोबा आंखौबो खोन्थाहर खबर हर आंबो। फाग्ला मिथिं दावथिङाव फिसा खालामो नामा बेखौ? बहुद गिदिर मिथिं जागोन बियो। आं फंसेसो सोबानो मोनाबा गोसो सोराङा। बे सानैखौबो लान्था सिननांगौ, सेन्देल माला गानहोनांगौ। ओमफ्राय माबायावसो खालामनांगौ, बे नेसनेल हाइवेआवसो खालामखानांगौ मिथिंखौनो। औ औ। माबानिफ्राय गसाइगाव बाजारनिफ्राय पुथुगावसिम थाबायहोनांगौ बिसोरखौ। आं हिनजाव जाथिफोरखौ बिदि फिसाय गारनानै ओरै ओरै थांथिंग्रा माथिंग्राखौ आंबो नायनो हाथारला मिथिबाय। रागानो एसे मोजां बे हिनजावफोर न'आव थाबाय थाग्रा फिसाय गारनानैबाबो न'आव थाग्रा सोरनिबा माबायाव थाग्रा बिदिखौ आं जेबो सानालाय। साला बे टाउन सहर गुवाहाटि मुम्बाइ थाग्रा माबा बिदि बेरायलाबायग्रा माग्रा आं बिदिखौ सुखुवालै। दाख्लै मा भिडिअ होआमोन बियो? मा होआमोन? फिसा सानैनि थाखाय आं बहुद खस्थ' मावो। बबे सिखोमोनाव खस्थ' मावदों बेलाय? खस्थ'आ बिदिसो माने माबा फरदा गाननानै खुलिनानै देखायहरलायनायसो ना खस्थ'आ। माथो मोजां एक्सन लादो, मोजां एक्सन लादो। बेफोरबायदि हिनजावजों दादावबाय थानासो मिथिबाय। औ जिखुनु जाया दा हौवाखौ हमग्रोनोसै, हौवाखौ हमनानै हिनजावखौथ' बेथ' फैनांगोन उफाय गैया नङा होमबा? नङा आंखौसो सन्देह खालामलाबायोमोन सिगां फाग्ला फाग्ला। आंहा बिदिखौनो नंग्राङा फाग्ला। बिगुमै जानाया बिगुमै मानसिया बिब'खौ सोरबा फंबाय मानसिया बिब'खौ सोरबा बिदि गोसो जाबाय बायो फाग्ला फाग्ला। लेंहरनांगौ बिसिनि दा गामिनि मानसिखौबो लेंहरनांगौ बिसुबिनिखौ। आंथ' नै रेकर्डिं लाखादों, बे रेकर्डिंखौ हगारनो नामा? हगारनोसै। है हगार, बे सैथो बेखौ हगारनांगौ। औ मासिनो आं सोबाथारगोनलै फंसेबाबो दालिखौ बे मा होननो सानदों बुं। आं मा बुंबावनो, बुंनांगौ आंनि खुगानि रावानो गैला। बेखौ गोजानाव मावहैदों, मोजाङै मावबाय था सानदोंमोन आं, एफा एनै बखिदोंब्लाबो। दा आरो मा बुंनांगौ खुनु खोथायानो गैला, बुंनायनि रावखौनो फोजोबबाय बियो। गावनो बेबहार आखुखौ समाजनि गेजेराव दिन्थिना लाखाबाय। आंबो बुंहरखादोंमोन ना, नों न'आव थाया, नों न'आव फैफिना, नों फिसायजों थाया अब्लाबो नों हारसिङै मोजाङै थायो। खिन्थु ओरै आलथुक फालथुक खोनायोबा आंबो नोंजों लोगोबो जानाय नङा, नोंनि फारसे आं एगेन्स्ट जानानै थागोन होनना बुंहरखादों आं बेखौ बैबारावबो। आरो बेनो मेन खोथाया जेनेबा। सासेयाबो मैया टुइंकेलाबो आंखौ दा ब्लक खालामनायदोंना। औ। अनजिथा, टुइंकेल बिसोर साब्रै थायो। साब्रै थानायनि गेजेराव सासेयानो जुदि बेबायदिबा गलि गंसेनि मोसौआथ' एखे जाखायोखा। नंगौ नंगौ। बिसोरसो साब्रैजों। नंगौ, मानि बुस्थुआ आङो। आरो बिसोरो गासिबो फिसाय गारनाय गोजाखा। अ औ औ। बिसोरना रावानो मोनसेल' फिसाफोरनि थाखाय खस्थ' मावोनो। औ। मा बाल घन्टा खस्थ' बेलाय, मा सिमोन खस्थ' बेयो लंथं खालाम देखायनाया खस्थ' बिसिना। मानि जोंना माखासे मानसिफ्रा बिदिनोसैलै मिथिबाय, थग्रोन गुमै मा होनबावनो बिराद मानि मानसिफ्रा सोरबा फिसाय गारनानै थाङोब्ला, फिसाय गारोब्ला बेफोरबायदि मानसिजोंसो बिराद लोगो जायो, मानि मोनजाबा हामगौ मोनजाबा हामगौ बिदि साननानै उल्थासो जाजोब्बायथ' मिथिबाय। आंथ' मिथियोब्रा थग्रोन नोंखौ मानि थाखाय दुखु जायो, मानि थाखाय बुयो फाग्लानि, आं नोंनि गोसोखौ आं मिथिजोबोलै मिथिबाय। नों आंनो फोरमायो हिसाबै आं मिथियो नों मानि थाखाय बुयो थग्रोन मामाखौलाय खनजिथाखौलाय बैबाराव बुनाया नों मानि थाखाय बुदों? नों आङो बेखौ माबायावहाय एक्सेस लाबोयैनि सिगां बियो ओरैनोब्लाबो आखला एसेबाबो रावबो मानसिया दाय मोनाब्ला बुवा राया। औ। मोनबासो रायो बुयो। आंथ' मिथिजोबनाय ना, गलि गलि थाबोनाय मानसि नोंसोरजों मानो मिथिया जानो बिनि आखलखौ। आरो आं सानसे बेलासि बेखौ बुंखादोंना, सानसे बेलासि नों जाय मानसिजों रिलेसनशिप खालामदों, रिलेसन लादों, बे मानसिजों नों फानजागोन होननानै आं गिखादों ना। औ। दालाय मानो फानजाखो बेलाय? औ। बेफोरखौथ' जों होआखैना, दा मालाय मानसियासो हगारदों, दा जों मालाय मोनसे मोनदों नङा होमबा? औ औ। दालाय माथो आरो होजाबावगौबाय सोरजोंबा सोरजोंबा। जाबाय दे दैन'बादसै। दे दे सफैबा दाहाय कल खालामफिन। औ दे। ओइ सापर्ट दं आङो, आल्ला सापर्ट दं। दे। औ।